बेफोर गासिबो खाथाबजोबनाय नै गयाव खानाय दंफाङाव खानाय बबेबा खानाय इउपिपिएल सरकारा मा बुंदोंमोन सरकाराव फैयैनि सिगां जोङो कारापसन मुक्त फ्रि सरकार सलायगोन जोङो जाख्ल'नाय गैयै सरकार सलायगोन जोङो रावनिफ्रायबो थाइसेबो फैसा लाया होननानै बुंदों नाथाय सिगांनि समाव नोंथांमोना नुबोखाबाय पिएमअआइ न'नि मुङाव आइअआइ न'नि मुङाव आरो बिथांमोननि खायसे चेयारमेनफोरा लेथ्रा खामानिजों जड़ित थाबोनाय बायदि बायदि आबि जाबि भिडिअखौ नुबोबाय दिनैनि समाव आं बेखौसो बुंगोन दिनै बिथांमोनहा गामि गामि गावसोरनि पिक मिशन माबा मिशन बैफोरनि हर्डिं लगायदों बेनार लगायदों बैफोरखौ मालायनि दंफाङाव मालायनि गयाव थाइसेबो फैसा बाहायालासिनो बिथांमोना खाथाब गारबोदों अब्ला दिनै सरकारा बै हर्डिंफोरखौ लगायनो बै बेनारफोरखौ लगायनो बे फ्रेमिंनि थाखाय गाजोलनि थाखाय बेफोरबायदि बाजेट खालामो अब्ला बै गामि गामि खानाय गुवार माबा पिक मिशननो माबा माबि मिशननो बैफोर मिशननि बै हर्डिंफोरा बेनारफोरा बेखौ लगायनो थाखाय बिथांमोना फ्रेमनि थाखाय फैसा गैया नामा ना बे फ्रेमनि फैसाखौ बिथांमोना जाजोब्बाय नामा जोङो एग्जाम्पल महरै दिन्थिगोन बेफोर गासिबो खाथाबजोबनाय नै गयाव खानाय दंफाङाव खानाय बबेबा कारेन्ट खुन्थायाव खानाय बेफोरनि थाखायथ' बाजेट दंना सोरबा मावग्राया जाखो ना सोरबा सरकारानो होखायाखै जाख्ल'नाय गैयै सरकारा बेबायदि जायो नामा दा नैबे बेनारखौ नैबे गयाव खादोंब्लाबो बे इउपिपिएलनि ना बे बिपिएफनि बा बबेबा बिजेपिनि ना कंग्रेसनि जों बेफोरखौ बुंनो थाङाखै नाथाय बेखौ लगायनो जे सरकारा जे बाजेट दंखायो बिनि नामाव जे बिथांमोना फैसा बरनना जागोन बे गय दंफाङाव खानाया बे गाम्बारि दंफाङाव खानाया बेयाव फ्रेम होनो लहानि फ्रेम होनो बिथांमोना फैसा गैयामोन नामा दा बैफोरनो जाख्ल'नायनि मोनसे नेरसोन जोङो दिनै जों बुंनो थाङा जे बेयाव बाजेट गैयाबा आलदा खिन्थु बाजेटआ थाखायो सरकार हिसाबै थायो दिनै नोंथांमोना मोनसे मिटिं खुंनोनो खौथि थाखा बरनना जायो अब्ला बे हर्डिंखौ लगायनो नोंथांमोननि गोसो गोरबोआ एसेबां कारापसन मुक्त फ्रि सरकार सालायनोब्ला नोंथांमोना बिनि थाखाय बाजेट होनो हायो गाजोल गंसे गैयै नोंथांमोननि फ्रेम गंसे गैयै मानो जानो मोनखो दिनैथ' बिदि जाथावामोन बबेबा मोनसे मोननैखौ होनो हायासै जों मानिबाय खिन्थु टटेलि जेराव मेरावनो खाथाबजोबनाय मालायनि गयाव मालायनि दंफाङाव बबेबा कारेन्ट खुन्थायाव बेथ' जाथावा दा जोङो आसि थुनानैसो होयो नोंथांमोना जेरैबायदि कमिटमेन्ट होदों कमिटमेन्ट बायदि खामानि मावनाया मोजां मिडिया स्टेटमेन्टआवल' दुगा बुंगोन खामानियाव जेबो गैया दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आरो उननि समाव सोर फोथायबावनो सोरबा कन्ट्रेक्ट लाग्राया बेबायदि बाजेट होखानायावबो जुदि फ्रेम होआखै गाजोल होआखै माबा होआखै बिनि फैसाखौ जादोंब्ला कन्ट्रेक्टरखौ बुं आरो सरकारानो बाजेट गैखायाब्ला अब्ला बे सरकारनि सायाव थाहैगोन बेखायनो जों मोनथिया बेखौ माबायदि बाजेट खालामदों आरो बेवहाय सोर गाजोलनि फैसा जादों सोर बे फ्रेमनि फैसा जादों बेफोरखौ जों मोनथिया खिन्थु जोंनि मोनथिनायाव बबेबा हर्डिं लगायनो मानो फ्रेमिं थायो मायो सोरबा प्राइभेट पार्सनेल मानसिफोराथ' नों सरकारनि लामाफ्राव बेबायदि हर्डिं लगायनोबो फिस होनांगौ जायो दा सरकार हिसाबै नोंथांमोना होनाङा खिन्थु फ्रेमिंनि थाखायथ' बाव नोंथांमोना खरसाखौ बबेयाव बाहायखो दा बेफोर मोनसे कुइसन दा बेखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना जुदि माबा माबि मिशननि बेनार लगायोब्ला नोंथांमोना बेखौ प्रपार फ्रेमजों नोंथांमोना बेफोरखौ फसंना दोननाया मोजां मानोना बे माखासे नोंथांमोननि पिक मिशन गड मिशन बायदि बायदि मिशनफोरा जुगामि जानांगोन नालाय नोंथांमोना गोसो गोरबोजों मावनो होननानै लादोंब्ला स' बेफोर ओरैनो बेमेजालि नोंथांमोना देखायफ्लानानैनो नोंथांमोना थाखा बरनना जानाय जेरै गिदिर मेल मिथिङाव नङै बाङैयावनो बुरजा एमाउन्ट बाजेट होनानै एक्सपेन्डिचार बाउचार होनानै फैसा बरनना जागासिनो ना नोंसोर थिग बेबायदि जानो थाखायल' बेबायदि मिशना नामा होननानै